अफिसनि महरा सोलायजोब्बाय माथो। एसेबां बोसोरनि उनाव दिनैसो अफिसाव फैनो मोनबाय आं। दिनैसो अफिसखौ गानो मोनबाय। आं बे अफिसखौ बेसेबा मिस खालायखायोमोन आं। मानसिफोरा बारायबाय माथो। बैथिंबो मोनसे बहायदों माथो। रितुआबो अफिसाव फैग्रा जाबाय खोमा। बेनिखायनो अफिसाव पेन्टिंबो लगायनाय दोंसै लागायनाय। रितुआ आखिना मोजां मोनना आरो जायगाफोरखौबो देलायहोजोब्बाय। रितुनिनो खामानि जागोन बेफोरो। रजिनि केबिनाव थांनि र'। अरे ये तो राधे सर तो अभी भी गए थे। पता नहीं अब क्या बोलेगा, शायद गाली देगा मुझे। बोले रोजिया। रोजी कैसे हो? ठीक हूँ सर, ठीक हूँ। अरे रोजी तुम इतने डर क्यों रहे हो? नहीं सर, मैं नहीं डरी। आप तो अभी गए थे ना? क्या? मतलब सर वो फाइल का साइन हो जाएगा सर, मतलब थोड़ा टाइम चाहिए। आपने बोला था अभी नहीं आप आओगे तो थोड़े टाइम लगेगा साइन में। अरे रोजी क्या हो गया तुमको? क्या बोल रहे हो? इतना क्यों डर रहे हो? अच्छे से बोलो। मैं क्या बोलूं, मुझे तो डर लग रहा है। आं मोनथिबाय दे बियो मानो गिदों। बियो आंखौ डुप्लिकेटखौ सानगासिनो। सोंफ्लानि र' आङो खायदा खालायनानै बियो मा बुंलांदोंमोन। अरे रोजी इतना मत डरो, मैंने तो बस ऐसे ही बोला था। मतलब सर आप अभी आके बहुत गुस्से में चले गए थे ना। आपने गुस्से में मुझे गाली भी दिया था, तो मतलब आपने बोला था मुझसे बुरा कोई नहीं होगा। आप ऐसे बोलते ही नहीं है ना, तो आपने पहली बार ऐसा बोला ना, मुझे बहुत डर लग रहा है। सैमाया तारमाने धुमकी होना गालांदों बिसोरखौ। अरे मैंने तो ये बस फन में किया था ऐसे ही। शायद सर का दिमाग सच में खराब हो गया एक्सीडेंट होने के बाद। और रोजी मैंने अभी और क्या क्या बोला था पता नहीं मैंने क्या। मुझे ऐसा लग रहा है मैं नशे में हूँ। सर आपका शायद थोड़ा एक्सीडेंट के बाद थोड़ा प्रॉब्लम हो गया है, भूलने की बीमारी हो गई है आपको। आप डॉक्टर को अच्छे से दिखाओ। हाँ वही तो, सच में मैं जल्दी भूल जाता हूँ। क्या बोला था मैंने? सर आपने बोला था कि मुझे बिजी बोलने के लिए बोलो। रितु का कॉल आए, मतलब रितु मैम का कॉल आए, कोई भी घर से कॉल आए तो बोल देना मैं बिजी हूँ। मतलब आपने ऐसे बोलने के लिए बोला था। तारमाने बै सैमाया रितुजों मिथिजानो गिदों, अफिसाव फैयालासिनो बेरायबाय थायो। मैंने ऐसा बोला था ना। अरे मैंने तो ऐसे ही बोला था। राधे सर का दिमाग सच में खराब हो गया है। बिराद मेंबाय, बिराद खामानि दंखायोमोन दिनै अफिसाव। थांनानै ज' दै गिलाससे लाबो। एसेबां खामानि मावनाय आरो दिनै अफिसाव। बेसे खामानि नों थांब्लासो मोनथिगौ। बापरे एसेबां सम थाङाखैमोन ना आङो। बिराद नायथिंनांगौ जादों, मा जादों मा जायाखै। खर' सर' गिदिंजोब्बाय आंना। आंलाय माथो नोंखौ एसेबां फन खालायदोंमोन, मानोथो हमासै खेबसेबो? जन्थायाबोलाय मा एसे गोरा जादों। मानो हमदि फनखौ खेबसेबो? अरे बेबी नों मिन्थिखागौ ना आं खामानियाव बिजि थाबाथाय आं मबाइल दांखाया, मबाइलखौ नायखाया। आरो सोरबा फन हरदों होननानै मिन्थिबाबो आं हमखायाबो। अरे बेबी नोंलाय मिन्थिखागौ माथो आं खामानियाव बिराद बेस्थ' जाबोलाथाय बिजि जाबोलाथाय फन सन हमखाया होनना। आं माबायदि नों मिन्थिखागौ माथो। आं खामानिखौ नायब्ला खामानिखौल' सिनायखायो, गुबुन जेबो नुखाया। थेवबो नों खेबसेथ' फन हरनांगौ। आं एसेबां रजिखौबो फन खालायदोंमोन। बेबी आंनो बुंदोंमोन रजिखौ आं बिजि थाबोलाथाय सोरबा फन हरबाबो आंनो फन हैनाङा होननानै। नोंना बेबायदिनो दे, खामानिबाबो खामानिखौल' सिनायो। जालायबाय जेखेंबो डिस्टार्ब, थांबाबो डिस्टार्ब थाङाबाबो डिस्टार्ब। थां दै लायदो माबोरै मा जानला मोनला बुंबाय थायो, जानला मोनला सानबाय थायो। थां गुदुं लोंनो ना गुसु? लाबो जायखिजाया लाबो, सोंबाय थाना। फैबाय स्कुलनिफ्राय? दिनैलाय मानोथो एसेबां थाब सुटि जाखो स्कुलालाय? मिटिं जादोंमोन स्कुलाव। मानि मिटिं? स्कुलफोरखौ साफा खालायनायनि ससियेल सार्भिस। बा साम' संगोन हाबाय दिनै? आबौ दाखालिनो लाबोना दोननायखौनो संनो हायाखैना, दिनै संसै। थैजोब्बायसो नुवाखै, आधा गार'बायसो आङो। जानो लुगैबाय, दे माबारै सं? माबारै सं र', मोसौ दै लोंनोबो दङ आंहा। आबै दै लोंगौमोन। लोंनो? आबौ थांनाय नों लोंनो थां, उसुन्दायावनो दं थां। दा आरो आखाइ सुबावनांगोन दा आङो, दै लायबावनांगौबा। खामानिया थाथ'लायगोन दा, दै लोंहैनो दोङो मोसौनो, ओंखाम संनो दोङो। बाफ्रे थां नों लोंनो थां। आइया दखानाव थांदों दिनै?
थांदोंथ' र' आबौ नोंसाया दखानाव थाङाबालाय माखौथ' मोनजानो आबौ गरफा गरनै बे दख'ना सुनाय ब्लाउस सुनायजोंनो ओंखारो नोंसा बाबायाबो फैनो रोंला माथो मास मोनसे जाबाय फैगोन होननानै मायावबासो फसिना थालायबाय माथो फैगोन दे बाबाया मैयासो रायज्लायदों फैगोन दे नोंसा बाबाया रावनिबो बाथ्रा खोनासङा माबा खालामबाय दं बेयाव गावबागाव खामानि ओंखारबोबानो जायो माखौबा थाबाय थादों थाङो लोङै थां दैया आंनोबो गिलासो लाना फैथां नङाबा थेथ्लाखौनो लाना फैथां थां सासेया थानायबा जासिगौमोन साम' ओंख्रिखौ जानो मोजां मोनसि बियो दालाय बबावथ' मोनजाबावगोन बैयाव थाबाय थाबालाय माइरं जावनो रोंगौ नोङो ओरैनो बाहाय बांला आं हायलुखौ लिंदोंमोनानो माइरं जावनो बै मानसियाबो बेमार जाना दङ आंनो जावगोन दे एसे दे दा बोथिसेनिखौल' मोजाङै सायबानो जाबाय आंबो जावनोनो हालाना दाना जानजायफोरा सासियो जावगोन दे आङो लासै लासैनो एसेनो दाहाय गामियाव हाजिरा नागिरबावगोन र' आङो सोरबा फैयो ना मायोथाय गाबोन फुङाव जावनो होजोबगोन आङो बेबायदि एसेल'बा खस्थ'बो जायो संनोबो आथुर जायोना बिहामजोआलाय न'आवलाय जावना जावामोन आगोललाय जावनाया इदि बारा जावा आइयानो जावोमोन नालाय ए ओंखामखौलाय जानना होबाय जानथ'वाखै र' मा संनोसो जादों आयै आङो मा संनाया हामगोन संनाया बै मैया सन्जया ना गोरान लाबोनाया बिजोंनो बै थास' बिथ्रिखौनो संदो सन्जया थास' बिथ्रि जाना मोजां मोनसोयो ए आंबो मोजां मोनो थास' बिथ्रि जानानै नादोबा आरो बांसिनसो गोथाव जायो जाब्रां गैया माथो जाब्रां गैया हो मालाय जाब्रां होबासो गोथाव जायो थास'फोराव आयु दङ बायदिसो मोनदोंमोन आङो र' होनबालाय बैसोरनाव एसे बिना लाबोनि आङो जाब्रां गैयाबा गोथाव मोना आंबो थास' बिथ्रिफोरखौ थां होनबालाय आइ थाबनो लायथां आं बेखौ जावखांनानै मैगंखौ जानना होनसै र' आं लाना फैनि माइरंखौनो जावनो रोङा मोनसेहाय आङो दख'नाखौबो गोरानो आदै जना हांथोन थोनसो मोनसोबाय आंहा दख'ना गाननानै खामानि मावनायाबो गोरलै नङा दे खस्थ' मोनसोयो गसंसैहाय आङो गसंनानै सायनोसै थोन मोनसोबाय सन्जनि नाम्बारखौ रागा जोंनानै खेबसे डिलेट खालायना लादोंमोन आङो पाप्पिनिया नाम्बारानो गैला आइनावबो नागिरदोंमोन आइनाबो गैला डिलेट जाबायनो दालाय आंलाय सन्जयनि नाम्बारखौ अबाव मोननांगौ आंबो माथा फाग्लि साला आंबो दे मा मोनथिगौ दे सन्जया डिलेटखौ लाबोगोन खम हौवा हिन्जाव मिनि रंजागासिनो थानोसो हाला आङो सन्जयनि नाम्बारखौ फेसबुकआवबो बेसेबा नागिरदों आं बेखौबो मोनासै आङो अबेनिफ्रायबा जुदि आं सन्जयनि नाम्बारखौ मोनगौमोन खेबसे रं नाम्बार जानानै रायज्लायफाबाय थागौमोन आं बिखौबो नायगौमोन आं बेसेथ' हौवा मोजां बियो आंखौ गाज्रि होननानै बुंग्रा बेबोथ' बेसे मोजां नायगौमोनलै आङो साला दालाय अबावथ' मोननांगौ आङो सोरनावबा बिनिबो रावनिबो नाम्बार गैया आंनाव जेनथेनसो आथिं हमथाना गोसो हमथाना थादों आं थांनोसो लुगैगासिनो आं बिसिनि संसाराव थांनानै बिसिनि संसारखौ एखे गुलाय गुजाय फेर बेथेर आलाय सिलाय खालायजोबनो लुगैदों आं बिसोरखौ दानो थांनो हागौ आं थांनो गोसो जाब्ला बे आफानि फैसा मोनगोन होनना बुंदोंना आफानि 10 लाख बिनिफ्रायसो थाङाखै आं अबावबा आइया हारसिं लानानै दोनगोन ना मोनगागोन बिनिफ्रायसो थाङाखै आं सन्जय मोननाव नङाबा मालाबानो थांनानै धुला उजायना फैसिगौ आंखौ सिनायाखै गालिसोहाय आं गालि रावखौ बिदिखाय आं फैसाखौ मोनबानो थांखागोन आं आरो दोखो रायना फैखागोन लासिं जालायनाय अबावमान खालायजोबगोन आं भिडिअ रेकर्ड खालायजोबगोन आं रेकर्ड खालायनानै एखे भाइरेल खालायजोबगोन आं बे सन्जयखौ मानसिफोरजों सैजायै खालायजोबगोन आं गिदिरसो जागोन आं बेखौ बारा मायबा मोनसे सानना दोनखायो र' आङो आंनि गोसोआव मायबा मोनसे सोलिगासिनो र' बेबायदि जुदि आं खालायनो हाया बेबायदि जुदि बिसोर खालाया बिसोरखौ आङो नायखागोन आं सन्जयल' नङा गासिखौबो पुलिसनावसो दोनहैखागोन आंखौ गोरलै मोनदों बेबायदि गाबोन खालायगोन दिनै जानाय नङा गाबोन जानाय नङा होननानै सानबाय थाब्ला जेबो जाला बेबायदिनो थायै आंना मास मोनसे बारलांबाय आं जेबोखौनो खालायनो हायाखै दिनैसिम बेबायदि थाबाय थानांगौ जाबोला आं गासिखौबो खोमाना लानांगोन आं माबा मोनसे गिदिर खालायनांसिगोन नङाब्ला बे डुप्लिकेट जानानैनो आंनि धोन सम्पति हिनजाव गथ' गासैखौबो आंनिफ्राय सेख'ना लाजोबगोन बियो जायखौ आं जाहोनो हाया आं थांनानैबो आं मानो बेबायदि खालायनो होनोलै आं थांनानै दङ आं सोर आदाय आं दङ थांनानै मानो बेबायदि खालायनो होनो आं होआ आङो
जाला बेफोर जेबो जाला आं थाला बेबायदि बै डुप्लिकेटखौ आं खयज' खालायबाय थानो हाला मोजां खाबु नागिरनायावनो आंहासो गाज्रि सम फैगोन डुप्लिकेट नोङो खारग'ला नोङो गाबोननो खालायगोन आं खारग'ला नोङो र' सन्जिबखौ फन खालायनो र' आं हारसिंबा जानाय नङा सानै मानसि नांथारगोन अबाव ओइ अफिसाव दिनै फैनो हागोन ना दिनैथ' आं दा थांनो हायालै अफिसावनो दङ मामोन सामोन नङा माबारैनो फै दायो मानो खामानि दङ मानो सानो सोंबाय थानाङा नोंबो माबारैनो फै दाहाय अफिस जोबनायनि उनाव फैनो हागोन ना हाया बेखौल' बुं दे थांगोन दे केन्सेल खालायनाङा दे दाहाय फैथार दे नों दा अबाव खारग'नो डुप्लिकेट खारग'आ नोङो दुइ नाम्बारि साला खारग'खाया नोङो नोंनि पापनि जोदौआ बुंफबबाय थांगासिनो आङो बे सैमाखौ लामा गेजेराव सिगारेट सोबबाय थानायसो नुदों आं र' आबाखौ नायना फैनि खेबसे दानो फैखाया बियो ओरैनोबाबो आबायाबो स्कुलनिफ्राय सुथि जानांगौ दा खेबसे नायना फैनि आबाखौ लोगो हमना फैनि देहाखौनो मानोबा दुरबल मोनबाय थाग्रा जादों आं मा जागौ नोंहालाय बेमारि बायदि सफायावनो उन्दुना थाखो रादाय आं देहाखौनो बिराद दुरबल मोनबाय थाग्रा जादों दाखालिनिफ्राय दुरबल मोनदों मोना मा जानो दाउस्रि बायदि ओंखाम जायो आं बेसे होनो मोजाङै जा होननानै मानि आंखाल दं आंनि न'आव फिथाइ सामथाइ ना बेदर दाउदै मानि आंखाल आंनि न'आव सब गासिबो दंजोबो नोंहासो दाउस्रि बायदि जायो जानो रोङा थानाबो खर' गिदिङा मा जानो बेबायदि मानसिनिया अबावथो जायो दाउस्रि बायदि जायोआनो माथो जागोन माबोरैबा मोनसोदों आं खेबसे नायजाहैनो हामगोन नामा डक्टरनियाव मा डक्टरनियाव नायजालायनांगौ बेखौलाय बुजियाखै बे दुरबल जादों बेनिखायनो जादों बेबायदि मोजाङै जा होननानै बेसे बुङो आं जाया होग्रा मानसि दङ संना होग्रा मानसि दोङो जानोल'सो नांगौ खुगाखौल'सो बेखेवनांगौ बेखौनो बायो नोंना बेबायदिनो दे एसेबो सिरियास लाया माथो सिरियास लानांगौ दङ जेबो जायाखै दे माबायदि जाखो रादाया आगोलनि बायदि एसेबो गुनानो गैला आगोल माबा मोनसे जादों होननानै बुंब्लानो डक्टर लिंहर डक्टरनियाव थां होननानै बुङोमोन डक्टरनियाव लाना थांगोन दे ओंखार होननानै बुंखायोमोन दाना माबायदि आरो बियो मानसियानो सोलायजोब्बाय देहाया गाज्रि जानानै दं होननानै बुंब्लाबो मोनसे मुलि लाबोना होफैनि होननानैबो सोङा बांद्राय दुरबल मोनदोंबा बै सान्थिखौ माबानो हो जुस बानायना लों बिटनि आपेलनि जुससो लोङो ना बिटनिसो लोङो ना आंगुरनिसो लोङो ना थालिरनिसो लोङो मा नांगौ नोंनो लोंनो गोसो गैया आङो बेबायदिखायनोथ' बेबायदि जाजादों दुरबल आंनि सिगाङाव गाख्रबबाय थानालै जानोबा जा थानायफोरावबो जानो रोङा आं एसे थांना फैनि माबायदि मानसि एसेबो केयार गैथारा मानसियानो